आङो रावबो गैयाबा आं मामिखौ माबायदि बायो आं। गरमाव बाजानानै दुखु जादों मामिया। खिफ्लायबाय मामिया, आंखौ खिफ्लायबायसो दस नोङो। मामिया दुगैखांबाय, एबाराव गेलेबाय दा। आयौ सान्दुङा थैखाबायहाय। हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय। स' आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ, जोंहाबो फेमिलिया दासान्दि मोजाङैनो दङ। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ मा मा जागोन नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादोलाय, अब्लानो नुखासिगोन। बिदिब्ला दा आंनि भिडिअखौ सोर सोरा नायनो मोजां मोनो, आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगो। मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होदो लोगोफोर। स' बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै थुदो। बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो। दायो आङो नै फुङावनो न'खौ सिबखांबाय, न'खौ सिबखांजोब्बाय नै आरामसे। ओमफ्राय आं दा न' फुनो नागिरदों आरोना लोगोफोर। न'खौ सिबना लाखांजोब्बाय, आङो नै न' फुनोसै दायो। फुखांबायबो आङो नै लोगोफोर, फुनायफोरखौ लाबाय थायासै आङो। दायो रानहांजोब्बायानो नै, बाबामोननियाबो रानबायानो, एसे एसे रानहांजोब्बाय आरोना। नै मामिया सिखारथ'वाखैमोन आरोना, ओमफ्राय आङो न' फुबाय थानायावनो बेलथायगासिनो, बेलथायना आंखौ बेलल' नाहरबावोब्रा, जि मिनिथावखा। नै न'खौ फुखांजोब्बाय आरोना आङो, दा रानजोब्बायबो। बिथिंजाय मामिया सिखारनानै बिफाजों दंमोन आरोना। आं दुगैगौमानि बिफाजों थाबाय, ओमफ्राय आं दा दुगैखांनानै लाफिनबाय आरोना। ओमफ्राय आइया दिनै फुङावनो माने बरमा बाजाराव थांदों आरोना। बाजार नालाय, दिनै रबिबार नालाय, ओमफ्राय आइया फुङावनो थांदों आरोना। बोथोराबो जि गरम नालाय, फुङाव थाङाबाबो जाया, सान्दुंआनो ओरैबायदि गोसा, थानो हायै बायदिथार नालाय, बेखायनो आइया फुङावनो थांदों आरोना बाजाराव। ओमफ्राय नै दा आङो दुगैखांनानै मामिखौ लादों आरोना, बिफाया लादोंमोन आरो। ओइ र' मामि थिया या या या। गरमा जाहांबायबोहाय दानिफ्रायनो, देनजार गरमखा, आजां गाजां गरम। ओइ नै बाबा फैदों, बाबा बा आलासि फैदों हनै जोंनाव आलासिया। हो, आइया फन हराखै, आइया फन हराखै। ओमफ्राय थांबाय होनदों, थांबायदां। आइया थांखो ना माखोबा र' नायनि आङो। आयै आयै थांबायखो थांबाय। देनजार गरम जाखागोन खोमा दिनैबो, खिन्थु बारा सान्दुं गैया दिनै, दायोसो बारायगोन नामाथाय। मैयाबो जा खम गरममोन। गामिनि आइमोन फैदोंमोन बाजाराव थांनो नामा, दिनै बरमा बाजार नालाय। ओमफ्राय जोंहानि आइया थांग्रोबाय आरोना, गरमथार नालाय फुङावनो थांबाय आइयाबो बाजाराव। बरमा बाजार दिनै रबिबार। बिमा फिसा बागथाबलायगासिनो, जोंहानि बिमा फिसा बागथाबलायगासिनो। बिब' दाबो सिखारा। अ सिखारद' सिखारद', सोरांबाय। आयौ 7था जानोसै, 8था जागुलायबाय। ओंख्रि ओंखाम संनानै जादिनि। नै आइया थालिर भाजा एवनानै गालांदों, जानोसै। दायो मामिखौ आङो बिफानो होथ'लायबाय आरोना, ओमफ्राय आं ओंखाम एसे जानबाय आरो। आइया थालिरजों आलुजों भाजा एवनानै गालांखादोंमोन, ओमफ्राय आं दा ओंखाम एसे जानबाय आरो, जानोसै फुंनि आइखौ। बिथिंजाय नै गेन्द्राया मामिखौ फुथुगासिनो आरोना। बेना टाइमा जाबायमोन आरोना उन्दुनाय, उन्दुफिननाया। फुङाव सिखारनानै बियो 8थासोआव खनसे उन्दुयो आरोना नै लोगोफोर। ओमफ्राय दा उन्दुनो टाइम जाबाय नालाय, बिफाया जांख्रि जांख्रि फुथुगासिनो नै। अय पास जाथारबाय दे बियो, बिदि जांख्रि जांख्रि फुथुनांगौ बेखौ। ओमफ्राय नै बिथिं आइया दाख्लै गय दानखावना फोराननायखौ एरख'नानै दोनजोब्बाय आरोना। नै। दायो गेन्द्राया ओमफ्राय गामियाव फुजा दं नामा, बेयाव थांनो नागिरदों आरोना, नै थालिर हैनो नागिरदों आरोना लोगोफोर। फैखा आरो ओइ नङा। बिथिंजाय मामिया दहाय बिफाया जांख्रि जांख्रि फुथुदोंमोन ना बेवहाय, ओमफ्राय आं लाबोनानै बिसिनायाव फुथुफैदों आरो नै आराम उन्दुबाय। बेयावनो ओंखाम जानानै लाखाबाय आङो। दा जाखांबाय आरो फुंनि आरामसे ख्लेब ख्लेब गय जाबावबाय आङो, थैखागोनसोहाय। आङो दा मामिखौ बानो नागिरदों आरोना लोगोफोर। आङो रावबो गैयाबा आं मामिखौ माबायदि बायो आं खिन्थानोसैलै र', गोसोजों सुदेरलायलायदों र'। मामि, आं नोंखौ बानो दै, आं नोंखौ मारै बायो रावबो गैयाबा आं खिथिनो र'। आङो खालायनाय माने बे जिखौ आङो खानानै लाबोयो र' मा र' मामिलै नालाय गावहासो बेल्ट होबावबाय र'। बिदि खानानै लाग्रोयो आरो आङो बिदि खानानै लाग्रोसै, जाखिनि ओरै खाग्रोबाय। मामा दे थांथ'सै ना र', बानोसै दे। ओमफ्रायो बे खानायखौ ओरै उनथिं हरबाय, खिफिलायबाय मामिया। आंखौ खिफिहरबायसो दस' नोङो, आंखौ मानो खिफिहरखो? आंखौ मानो खिफिहरखो नोङो? मा ओमफ्राय बेखौ दे मामि ओरै उन्दुदो दे। ओमफ्राय आथिंखौ ससे सोना लानोसै नै र' मा फिसायाबो बेलथायबाय थायो र'। आथिंखौ आरो ससे सोबाय, ओमफ्राय बिनि उनाव मानसिखौ ओरै थिखोबाय, ओमफ्राय र' बेखौ एसे ओरै बोबाय, बेखिनिया जाबाय जाबाय बेलाय। बिदि बायो आं रावबो गैयाबा इसे। जाबाय आरो एबाराव बाखांबाय आङो, बाखांबाय आरो जाबाय। रावबो गैयाबाथाय माने आङो बिदि बायो आरो ना मामिखौ। दुगैनोसै माने दै गुदुं फुदुंनो आङो, दुगैयो आं जेब जेब गोलोमजोबथारबाय। बाजानानै मारै मोनदों दाना आंजों बाजानानै? अन्थाव बाथाव जि मोजां थुखैजाबाय नै लोगोफोर, गाबथाराखैबो, अयभास जाबाय बियो। बे हरावबो जा गोलोमनानै थायो नालाय, बेबायदि फुं टाइमाव दुगैदाव दुगैदाव अयभास जाबाय। थुखैयाबाथाय गाबबाय थायो, खेलें खेसें खेलें खेसें खालामबाय थायो आरोना। ओमफ्राय थुखैथारबाय आङो जि मोजां थालेव, गाबथाराखै जाहैबाय नालाय। आखाइ जि जाबाय थाबाय बियो, आखाइ मोनजाबाथाय दुगैबा गाबखाया बियो। जि मोजां थुखैजादोंहाय अन्थाव बाथाव आंनि फिसाया। मामिया दुगैखांबाय, एबाराव गेलेबाय दा। आजां गाजां गरम गरमानो थानोनो हाया रुमावबो, दाहायथ' थानोनो हाला, 12थासोनिफ्रायनो थानो हाला, ओरैबायदि गरम जायो रुमानो। जिरायनायानो हैलिंबायसो हनै। आय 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 लानो मोनाखै मा बिबारखौ लानो मोनाखै, गेलेग्रा बायनो मोनाखै र', गेलेग्रा बायनांगौ। लानो मोनाखै मा आथिंजोंसो गाहरगासिनो माखौ हनै सिना आंनि। उफ, गोलोमफ्रुजोबलायबाय आंहा, सिजोबलायबाय आंहा ब्लाउसआनो। मा जाखो? गेलेनाया बिदि जाबाय अ खांग्रांलांबायसो। दानमा सना आंनि गानदो दे सना, दे सिखारदो दे, सिखारदो दे। मा सना मा नै मारै मारै गेलेखो? ओइ दै आंबो दुनसै दे मामिखौ दे। सना दुगैखांनानैसो सिरि खेलें खुसें खेलें खुसें खालामबाय थादोंमोन बियो। बेसो लादो, बेखौनो ला। मोनजायाखै, जादोंमोन। हामदो दे, गुरुं गुरुंसो खाखादां। नै मावलायलायनायसो थिखिया नै ओरैनो मावलायलायनाय थिखिया सायो नालाय, ओंखायनो गरै गरै गहां गहां खानानै होदों। आं दायो माने सानसुनि ओंख्रि संनो नागिरबाय आरोना लोगोफोर। नै जोंहा आइया माने बाजाराव थांनानै फैनानै डाइरेक्ट गामियाव थांदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दा सानसुनि थाखाय नै ना एवगासिनो, नाजों टमेट'जों संसै आरोना नै लोगोफोर। ओमफ्राय मामिखौ बाबाया बायहेराथिं लाबाय थादोंमोन आरोना, बाबाया लादोंमोन आरोना मामिखौ। ओमफ्राय आं बावनो थाब थाब संनोसै होननानै थाब थाब संबाय आरो। नै टमेट' नाखौ एवखांबाय, टमेट'खौबो एवबाय, नै नाखौ एवखांजोब्बाय आरो। ओमफ्राय बे नाखौ माखासे टमेट' होगोन। ओमफ्राय नै दा सबाइ बिमा एवदों, सोरबा लेस्रा होनो, ओमफ्राय आं दा सबाइ बिमा होनो आरो। ओमफ्राय नै टमेट'जों नाजोंबो दै होबाय आङो। ओमफ्राय नै बेयो खिफि बेन्दों आरोना, खिफि बेन्दों नाजोंबो संनांगौ नामानो। बिथिंजाय ओंखाम जानबाय, ओमफ्राय टमेट' नायाबो मोनबाय, लेस्रायाबो मोनबाय। दा खिफि बेन्दोंजों नाजों संगासिनो आरोना आं लोगोफोर। नै मार गोलोमबोजोब्बाय आङो, सिजोब्बाय मोखाङानो, थैखागोनसो एफा गरम, आयौ आयौ। गोलोमफुजोब्बाय। दाबो फैया बिसोर गामियाव थांनाया। आयौ सान्दुंआनो नायनो हाला आङो, आयौ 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 सान्दुङा थैखाबायहाय। गेन्द्रायाबो दाबो फैयाखै, आइयाबो थांदोंमोन गामियाव। दायो आइया गामिनिफ्राय फैबाय आरोना नै लोगोफोर, थाइजौ लाबोदोंमोन, बेखौ जा खाजि लेबगासिनो बियो नै। ओमफ्राय नाबो लाबोदों आरोना, फुख्रिनि नाखौ हदोंमोन नामा, ओमफ्राय बेयाव ना लाबोदोंमोन आरोना। ओमफ्राय बैथिं बाबाया सायगासिनो आरो। ओमफ्राय मामिया नै बे लिसुबो लाबोदों आरोना, न'नि लिसु बियो।